Day 2 fura ready. Ready जाबाय लोगोफोर नायलांबाय थानो। All set, complete ready. नायलांबाय थागोन। पूरा रेडी जाखाबाय लोगोफोर अबेनि ब्र' अबेनि हा बबेनि खलागाव दे मोजां जानायफ्रा माबायदि मोजां जानायफ्रा खावा केनेका खाना फिना कैसा हुआ है कहाँ से है आप लोग जोङो खोला कामरुप जिल्लानिफ्राय फैदों खोला कामरुप जिल्ला अके थानाय जानायफ्रा माबायदि दाथ' जोङो मोजाङानो मोनदों ओमफ्राय रिसेपसन कमिटिखौ जों धन्यबाद होनांगोन बिथांमोना जिखिनि लाहार फाहार जोंनो खालामना होदों थानाय लोंनाय ओमफ्राय जानायखिनिखौबो ओमफ्राय जि बयजोंबो माने मोजां मोनदों आरो जों जेनेबा दासिम मैयानिफ्राय दासिम मोजां मोनबाय मैयानिफ्राय दिनैसिम जोबोद मोजां थेंक इउ दे थेंक इउ हेल' ब्र गुड मर्निं बबेनिफ्राय फैदो चिरांनिफ्राय थादों बाहायनो बेयावनो थादों जानायफ्रा माबायदि जानायफ्राथ' एसे जाखायो खस्थ'आ थानायालाय थानाया मोजाङानो ना साननै जाबाय साननैनि गेजेराव माबायदि मोनदों बेलासियावसो मोनफैनाय जादों जोंहा दा दिनैसिमाव एक्सेलेन्ट थिगैनो दंथ'यो अके भेरि गुड थेंक इउ नैबिसिनाव सोंनायनि माबायदि दिना गोजोन्थों आदा बबे डिस्ट्रिक्टनि चिरांनि माबायदि मोनदों मोजांखौ मोनदों मोजां जानायफ्रा माबायदि जानायफ्रा थिगैनो ना अके भेरि गुड थेंक इउ साननै जाबाय साननैयाव एनि खस्थ' दङ खस्थ'थ' बिदि गैया बेबायदि प्रग्रामाव जों थांबाय थाखायो बाहाय लकेलनि गायदेन जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआ जानायफ्रा थिगानो जाजोबदों अके थेंक इउ भेरि गुड आदा मोना बबेनिफ्राय क'क्राझारनि हर थाफैदों दा जों हर थाफैदों क'क्राझार जिल्लानिनो जोङो साफा मेम्बारखा अके ओमफ्राय एनि माब्रै सोलिदों प्रग्रामफ्राथ' जेरैबायदि जानांगौ बिदिनो मोजाङै सोलिबाय थादों मैयानिफ्रायनो स्टार्ट जाबाय आरो बियो 16 मार्चसिम सोलिबाय थागोन आरो बे सोलिनायाव जायबायदि प्रग्राम होजाखाबाय बेलेग होजाखाबाय बे गासैबो माने मोजाङै मोजां सोलिलांगोन होनना जों आसा खालामो दा बोथोरखौ एसे गिनाय दङ प्रग्राम हिसाबै दिनै लाइमोनफोरनि जथुम्मा दङ जेरै बे लाइमोनफोरनि जथुम्मायाव फरायसाफोरखौ लाबोगोन गुबुन फरायसालिनिफ्राय आरो बेहाय दिनै गुबुन बिथिङाव बर' सुबुंफोरा बान्था मोननाय बिथांमोनखौ मान बावनायनि गेजेरजों माखासे होनाय जागोन बेफोरबायदि हाबाफारिया जाबाय थागोन आरो सिउनाव बे मैयानिफ्राय दिनैसिम मोजाङै सोलिगासिनो दं होनदों नंगौ नामा मैयानिफ्राय दिनैसिम मोजाङै सोलिगासिनो दङ बोथोरखौ एसे गिनाय दंमोनब्लाबो बारल' बारबाय अखा हायासै आरो दा बिदिनो जों आसा खालामो अल दा बेस्ट थेंक इउ गुड मर्निं ब्रादार बबेनिफ्राय जों बङाइगाव ना हर थाफैदों दा ओमफ्राय जानाय थानायफ्रा माबायदि जानाया जों एक्सट्राखौ संनानै जादों जों एक्सट्राके अके ज' जायाखै बेयाव एसे माबा सेर जागोन साननानै जों निजेनो जों संग्रा लाबोखादों बिहिर जागोन साननानै संग्रा लाबोखादों जेबो प्रब्लेम गैया जेबो गैया साननै जाबाय एनि प्रब्लेम दङ जेबो प्रब्लेम गैया बिराद मोजाङै मोजां सोलिगासिनो दं अके अल दा बेस्ट दे भलन्टियार जानायफ्रा माबायदि जानायफ्रा जोङो इयाव जायाखै जों एक्सट्रा संनानै जादों
एक्सट्रा संनानै जादों एक्सट्रा संनानै जादों दिनैसिम मोजां एसे मोजां बरिया एक्सेलेन्ट अल द बेस्ट थैंक यू पूरा रेडी पुलिस इन क'क्राझार is also very helpful and kind लोगोफोर you just feel safe that if you reach क'क्राझार थान्दैफोर थाग्रा एसे सोंनायनि थान्दै नामा आदा औ थान्दै अबे डिस्ट्रिक्टनि क'क्राझारनि ओमफ्राय जानाय थानायफ्रा माबायदि जानायाथ' बेहायनो खालामबाय डेलिगेटफोरनिया ओमफ्राय थानायाबो बेहायनो जाबाय एक्सेलेन्ट होननाय खोनादों नंगौ नामा एक्सेलेन्ट बरिया होननाय खोनादों नंगौ नामा होननांसिगोन बिदिनो ना एनि प्रब्लेमथ' गैया जेबो प्रब्लेम गैया थेंक इउ अके साइन्स एक्जिबिसन दं बे साइन्स एक्जिबिसन मा सोलिगोन दिनै साइन्स एक्जिबिसन दं ओमफ्राय स्टुडेन्टफोरनि इयुथ कनक्लेभ दङ मिटिं जागोन सेन्ट्रेलनि माबा इडुकेसन मिनिस्टार फैगोन धर्मेन्द्र प्रधान दिनै औ दिनै ओके वेरी गुड थैंक यू साइंस एक्जिबिशन क्या दिखा रहा है आप लोग यहाँ पे तो ये हम लोग फिजियोथेरेपी वेरी गुड तो बच्चों का हम लोग ये सब टेस्ट कर रहे हैं वो लोग कितना फिट है ओके वेरी गुड थैंक यू वेलकम है सर आप लोग कहाँ से हैं श्रीरामपुर ना क्या दिखाने वाला है आप ट्रांस ब्रिज ऑटोमेटिक इरिगेशन सिस्टम सर बबेनिफ्राय क'क्राझार मा अके माखौ देखायगोन नोंसोरलाय बे माने बे मोनसे लाइनजोंल' खारो दस्रा लाइनजों खारा बेखौ मा होनो लाइन फलिं रबट औ दे देखायनाय अन खालामनाय नैबे लाइट माने ओरै लाइट फैबाथाय बे ओरै जोङोना थैबायसो बेनिखायनो बे डिटेक्ट खालामनो हाया वाह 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 बे लाइनजोंल' खारो बेयो दे भेरि गुड दे नोंनालाय मा जिनिसलाय ऑब्जेक्ट एवॉइडिंग रोबोट मोजां बुं ऑब्जेक्ट एवॉइडिंग रोबोट ओके दे ट्राइ खालाम स्टार्ट ऑब्जेक्ट फैदोंबाथाय बेयो नायनानै दस्रा साइडजों थाङो औ सिगाङाव माबा बुस्थु नुबा बेयो दस्रा साइडजों थाङो ओके भेरि गुड नोंसिनालाय जोंनाबो टु हुइलार मा नाम नोंसोरलाय साइक्लुम फुंकर ब्रह्म नोंनालाय नोंसोर बबेनि स्कुलनिफ्राय इउएन एकाडेमि इउएन एकाडेमि नोंसोर मा देखायनो सानदों बेबो माबा अबजेक्ट एभॉइडर रबट ऑब्जेक्ट एभॉइडर रबट ओके शो नाउ शो मी अबजेक्टखौ नुबानो बे आलदा साइडजों थाङो ओके बे अबजेक्टखौ नुबा आलदा साइडजों थाङो बे टु हुइलार जाहैबाय ओके थैंक यू अल द बेस्ट कंग्रेचुलेसन नोंसिनालाय मा नाम नोंनालाय जाफुंसार बसुमतारी मिथिसार बसुमतारी अबे स्कुलनि इउएन एकाडेमि बेस्ट स्कुल इन क'क्राझार डिस्ट्रिक्ट नोंसोर मा देखायनो सानदों नैबे जाबाय ड्रन मा नाम होनो बेखौ पावार कप्टार क्वाड कप्टार ओके दे F-22 USA आव दावहा नांनाय मानायाव बायजोआव बाहायो बिदिखौ USA आव दावहा नांनायाव बाहायनो F-22 Raptor ओके Can you show us this one बे जाबाय ड्रन बेखौ जोङो गोजान जायगायाव दैथायहरनाय जायगा नायनाय बायजो ट्रेफिक जाम बायजोआव नायनाय माबा बबे जायगायाव थांनो हायाखैबा ड्रननि गेजेरजों बेखौ नाहरनो हायो ओके स्टार्ट खालामनानै दिन्थिनाय दे एसे जानाय नङा खोनादों लोगोफोर बे इउएन एकाडेमिनिफ्राय बिराद एक्सेलेन्ट जागासिनो दं जागोन बिसोर बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन होनांगौ खुसि नंगौना नङा नोंसोरलाय दे एसे मिनिलाय ओके भेरि गुड हेल' मा स्कुलनिफ्राय नोंसोरलाय जों इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय इउएन एकाडेमि क'क्राझार क्लास 11 12 मा डिग्री लेभेलनि मा देखायनो सानदों नोंसोर जोंनिया नैबे हाइड्र'पनिक फार्मिं ओके मा बुजायो बेयो दै सायाव आबाद मावनाय दे भेरि गुड ओरैहायलाय मडेल टाउन मडेल टाउननि मोनसे एरियाखौ लादों आरोना सार ओके बे एरियाखौ मोनब्रै सेगमेन्टआव डिभाइड खालामनाय जादों आरो मोनसे सेगमेन्टआव दं जोंना न' दं मोनसे स्कुल दं मोनसे हस्पिटाल दं ओमफ्राय मोनसे फेरि फिल्डमोन आरो बेनि खाथियाव जोङो ओमफ्राय
माखासे फिजिक्सनि इलेक्ट्रनिक कम्पनेन्ट्सफोरखौ इउज खालामनानै मोनब्रै एक्सपेरिमेन्ट खालामनाय जादों आरो सार बे जाहैबाय वाटार लेभेल इन्डिकेटर नैबे जाहैबाय अट'मेटिक स्ट्रिट लाइट नैबे जाहैबाय ट्रेफिक सिगनेल ओमफ्राय नैबे जाहैबाय रेन एलार्म नाथाय सार वाटार लेभेल इन्डिकेटरा जों मिथिगौ दानि जुगाव मडार्न जाबायना सार न'आव बयबो माने कलफोरखौनो सेरला वाटार टेंक बाहायोना सार दा वाटार टेंकआव जुदि दैया फुल जागोन बियो माने जोंनो सिगनेल होबाय थागोन आरो अके भेरि गुड दे नोंसोरथ' मडेल टाउन देखायबाय औ सार नेक्स्टआव मडेल बड'लेण्ड देखायनो हागोन ना नोंसोर लासै लासै ट्राइ खालामबाय थागोन ट्राइ खालामगोन ना अके कंग्रेचुलेसन थेंक इउ हेल' नोंसोर बबेनिफ्राय ITI क'क्राझार अके नोंसोर मा देखायगोन दा टुल्स बानायनाय बायदिसिना टुल्स बानायनाय क्राफ्ट्स नामा क्राफ्ट्स बानायनाय नोंसोर बानायदोंना बायनानै लाबोदोंब्रा बानायदों आथियाव अके बिसोर भेरि गुड बिसोरनो बानायजोबनाय बे बुस्थुफ्रा दे नोंसोर बानायनाय बुस्थुखौ एसे देखायनायदो बबे मा बुस्थु बे मा बेम्बुनि बेम्बु मेड बेनिफ्राय पिटार रबार्टजों बानायनाय ना बिसोरो अके बिसोर नोंसोर बानायजोबनाय दा ना बायनानैसो लाबोदोंब्रा क'क्राझार ITI बेस्ट ITI स्कुल इन क'क्राझार ना नै बिसोरनो बिथांमोनानो बेखौ बानायजोबदों ऑल द बेस्ट थैंक यू हेलो आप लोग कौन सा स्कूल से बिजनी कॉलेज बिजनी कॉलेज बिजनी ओके व्हाट यू वांट टू शो नाउ एक्सपेरिमेंट थोड़ा दिखाइए ये क्या है इसको बताइए थोड़ा ये ह्यूमन इवोल्यूशन है ह्यूमन इवोल्यूशन ओके हाउ डिड इट स्टार्ट पहले जो बंदर थे ऐसे 4 हाथों में चला करते थे ओके वेरी गुड ये क्या है ये रैबिट का स्केलेटन हाउ डिड यू गेट दिस वन हम लोग का लैब में पहले से था वेरी गुड ये क्या है ये कौन सा क्या बोलता है ये को ये सामान पूरा सामान को क्या बोलता है including all what do you used to call it एंथ्रोपोलॉजी Okay, very good. And this is what? What is this? क्या है ये? Say something, what is that? Volcano. Volcano. Okay. How it comes out? दिखा सकता है? थोड़ा दिखाइए. क्या क्या देना है? पहले तो हाइड्रोजन पेरोक्साइड. Okay. Then कैटलिस्ट पोटेशियम आयरेट भी होता है और पोटेशियम परमैंगनेट भी होता है. ओके आप दिखा सकते हैं अभी थोड़ा दिखाइए दे Try to explain, okay? volcano mari wall जायो दे एसे बुंलाय ए बाबु come here volcano mari erupt जायो मारै जायो आरो बे जाहैबाय लाभाया गबोयो नालाय ओमफ्राय लाभाया गबोयो नालाय volcano जायो दे भेरि गुड हाथाइखौसो दिखांजोब्बायलै बाबु दे वाव What is this? What is this liquid? थोड़ा बोलिए और This is hydrogen peroxide. Okay. अभी हो गया Good. All the best. Thank you. Congratulations. What is your name? My name is Devarshi Rai. Okay. Thank you. बबे स्कुलनिफ्राय दतमा गार्ल्स हाइ स्कुल मा देखायनो सानदों सलार कुकार ना मारै जायो बे सलार कुकारा मारै संनो हायो साननि सोराङा फैनानै ग्लासनि गेजेराव सिङाव थांबा बे सिङाव जाग्रा मुवा दोननाया बे मोनो ओमफ्राय साननि माबा जों बेखौ एडजास्ट खालामनो हायो सलारनि बिदुंथाइजों बेयाव मोदाननानै बेयाव थांनानै बे सिंनि बुस्थुआ मोनो ना बेलाय मा बुस्थु बियो माइज्लि जोंनो बर'फोरनो नांगौ बुस्थुआ बेसो नङा होमबा मारै खालायो दे माइज्लिखौ माइज्लि मानि मा जिनिस माइ जोलै भेरि गुड नोंसोरलाय मा देखायनो सानदों दे दिखाव वाव मारै जायो बियो दे एसे बुंद' बेयाव जे अर ओंखारोना बेयाव बिनि गुदियावहाय गुदुं जाया ओंखायनो बेखौहाय बिदि दोननानै बिदि फिदिंबाय थायोबा बे जिया खामा
ओमफ्राय बेखौ गोबाव लाबाय थायोबा बे खामगोन Okay, very good, very good. Dotuma Girls High School. Thank you. Hello, how are you? Fine, sir. Which school you repeating is like? जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज Kokrazar Government College. Nice. मा देखायनो सानदों दालाय? सानड्रेन मडेल Oh, Sandrian. सोर दिहुनजेना बेखौलाय? हम लोगों ने Oh. इसरो ने इसरो ने बनाया इसरो में मतलब क्या है बोलिए थोड़ा हाँ क्या इसरो मतलब फुल फॉर्म अच्छा फुल फॉर्म ऑफ इसरो इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन वेरी गुड देन व्हाट यू वांट टू say about these things what is this ये हम लोगों के पास एक्चुअली ये LBM जो लेटेस्ट हम लोग का चंद्रयान 3 कंडक्ट किया गया था तो वो LBM रॉकेट जो था उसका मॉडल है ठीक है तो ये फर्स्ट जो हम लोग के पास जो जाता है रॉकेट हम लोग समझते हैं कि रॉकेट पूरा जाता है लेकिन पूरा नहीं जाता ठीक है फर्स्ट सेपरेशन होता है बूस्टर सेपरेशन देन वी हैव द फर्स्ट स्टेज सेपरेशन जहाँ पर ये निकल जाता है देन वी हैव द सेकंड स्टेज सेपरेशन जहाँ पर ये चीज निकल जाता है एंड थर्ड स्टेज सेपरेशन जहाँ पर ये खुल के हम लोग के पास विक्रम लैंडर एंड द प्रोग्राम रोवर ओके बियो इज द प्रोग्राम रोवर प्रोग्राम रोवर ये जाके एक घूमता है नहीं ये घूमता नहीं ये हम लोग के पास लैंड होने के बाद जो लूनर सरफेस है मून का जो सरफेस है उसको एग्जामाइन करता है डिफरेंट इंस्ट्रूमेंट के साथ जैसे हम लोग के पास ये है ये सब इंस्ट्रूमेंट्स हो गए इंस्ट्रूमेंट से जैसे वाटर है कि नहीं मून पे फिर मून पे जैसे अर्थक्वेक होता है मून क्वेक्स होता है कि नहीं फिर मून पे क्या क्या मिनरल्स है जैसे कैल्शियम हो गया सोडियम हो गया मैग्नीशियम हो गया उन सब चीज़ों को ये एग्जामाइन करता है ओके थैंक यू वेरी गुड व्हाट यू वांट टू से अबाउट कोकराझार गवर्नमेंट कॉलेज इज इट एक्सीलेंट इज इट बैड इज इट गुड it's good Is it good? No, everyone wants to come to Kokrazar Government College. What do you say? What do you say? It's good and like institute doesn't matter at all but if you are willing to come then you can Okay, if you are willing to come, please come to Kokrazar Government College. No? Yes, sir. Thank you, very good. हेलो आप लोग कहाँ से हैं कौन सा स्कूल से CIT कोकराझार ओके व्हाट यू वांट टू शो नाउ मैथमेटिकल डेमोन्स्ट्रेशन दिखा रहे हैं मैथमेटिकल डेमोन्स्ट्रेशन क्या क्या दिखाना है आपको फॉर्मूलास के बारे में एक्सप्लेन फॉर्मूलास का बारे में ये क्या फॉर्मूला है नाम तो बोलिए पाइथागोरस ना ओके ये वाला a plus b whole square ओके और ये a plus b whole square ओके ओके a प्लस बी होल स्क्वायर का फॉर्मूला थोड़ा बताइए हाँ a प्लस बी होल स्क्वायर का फॉर्मूला बताइए a plus b whole square equal to a square plus 2ab plus b square एक्सेलेंट वेरी गुड